हामबाय जोंनि मेडिया पार्सन दायो बुबाग्रानो फुंनि जाहार नायदि बसकांगो लोकसभानि चौमारि फाइ दङ जोंनि इस्ट आसलाव जोंनि बादायनाय महारानी कृति देवी देव बर्मा बनसों बसकांगो 26 तारिखआव जे लोकसभानि चौमारि बन रोखसागैनो जों दिनै सालसानि सेमिनार बुबाग्रानि दागे मोनबाय सालसानि सेमिनार जोंनि अम्पिनगर कन्स्टिटुएन्सि बाय जोंनि अमरपुर कन्स्टिटुएन्सि दुइटा कन्स्टिटुएन्सि मिलिगै पान्दा दिनै संसद फाइ सफायजों बुबाग्रा खा खायो प्राय खासा खासि फाइ सफाय दंखा ते सालसानि बिसिङाव 12:30 बिसिङाव फाइ सफायनो जों एक्चुअली हलनि प्रोग्राम साइमानो हम कायसे सेमिनार रूमनि बिसिङाव कायसे लिमिटेड सिटिंग कैपेसिटीबो दङ जे आरो शुद्ध लीडर्स যারা চিনি তীব্রামথনি যারা লিডার্স দङ प्राइमारी टू सेंट्रल लेवल जे लिडर्स दंनाय बरंनो महाराज गाहामके क्लास खायना मस पार्टी क्लास हायांखेबा बसकां लोकसभा चौमारिनि बागै बाहाय बायके सामंबतां कांनाय आ सामंबतां रक बतिनि फोरोंनायसो